दिनै इउपिपिएलआ रायजो राजाफोरनो जे कमिटमेन्ट होदोंमोन मोनसे मावनो हायाखै 1% मावनो हायाखै बेनिफ्राय डिपिआर थांनांगौमोन दिनै बिथांमोना एस्टिमेट खालामनानै बे फैसाखौ नैबाव बाहायनाय जागोन होननानै मोनसे कनसेप्ट पेपार हरनांगौमोन टेकनिकेल माखासे खामानि मावनानै होनांगौमोन बेखौ मावनो हायाखै बिनि फैलारा सोर प्रमद बर' only 200 days नि उनाव मानगोनां प्रमद बर' बिथांखौ CM महरै जों लोगो मोननाय नंलिया खुलुमबाय बयखौबो only 200 डेनि उनाव मानगोनां प्रमद बर' बिथांखौ CM महरै जों लोगो मोननाय नंलिया बे बाथ्राखौ बुंदों बिक्रम दैमारी बिथाङा बिनि अनगायैबो खौरांगिरिनि सिगाङाव गोबां बाथ्रा फोरमायदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन दा बिनि सिगाङाव नोंथांमोना प्रहलाद ब्रह्म बिथाङा बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ जोबजासिम नायनानै लाग्रोदो दिनैहाय बे गुमा ब्लक बे ब्लकआव वार्कार्स मिट जादों वमेन इउथ आरो BSUनि बेवहाय रोजा जोंनि मावथिफ्रा बाहागो लाफैदों जोंनि इउथनि BSUनि आरो महिलाफ्रा बाहागो लाफैदों गोजोननाय मोनदों बिनिफ्राय मिथिनो हायो दिनै बेवहाय माने गुमा ब्लकआव जोंनि बिजाथिया देरहालांसिगोन बेखौ 100% दिनै गेरेन्टि होनो हानाय जाबाय आरोखि नुनो मोनदों सार BPFनि माखासे दैदेनगिरिफ्रानो सागानगिरिफ्रानो BPFखौ नागारनानै थांगासिनो दं दा बिनि सायाव सोरहा मा बुंदों दा बबेबा मोनसे दलाव हाबलाय ओंखारलाय बे सोलियो बे नेचारेल फेन'मेनन बियो राजनितिकआव सोरबाया हाबो ओंखारो बे माखासे मानसिफोरनि केरेक्टार दिनै हितेश बसुमतारी थांदों बिनि आखल आखुखौथ' बयबो मिथिबाखि गैया नङा होमबा थांनाय बारावबो UPPआव थांखांबाय बे उनावसो UPPL जादों नालाय बेयाव थांनानै टिकेट लाहैदों MLAनि आरो BPFआव फैफिनदों BPFआवबो टिकेट लाफिनदों जेनदों दा बेवहाय बिदिनो हायो दिनै हितेश थांनायाव जेबो खथि गैया आरो खाम्फा बरगयारि हिसाबैबो जेबो 1 इंसिबो जा लस जायाखै 1%बो लस जायाखै खारना बेनो दिनै खाम्फा बरगयारि हिसाबै खुनु दिन बे इलेक्सनाव देरहाफेराखै 2010आव बोरैबा देरहादों 2015आव देरहानायाथ' बे गोबांथार माबा जादों होनना बयबो मिथिगौ बे लाइट खोमोरलायनानै भट सानखांनायखौ गारदेरलाय हरनाय बिदि गोबां खोन्थायो जोंनो निस्सय बेबादिजों 38टा भटआव देरहाहैदों आरोखि दा बिनि अनगायै खुनु इलेक्सनाव देरहाफेराखै बे MLAआवबो देरहाफेराखै MPआवबो देरहाफेराखै गावनो निजिस्व गेलेनाय MPआवबो गावनि समस्थियाव गावनो देरहाखै थारमाने बिनिफ्राय बुजियो बे गावनि समस्थियाव बे खुनु ग्रेभिटि गैला रायजो राजा रावबो मोजां मोनला बिनिखायनो बियो गावनो खारनांबाय आरोखि बेफोर दोलोनिफ्राय गावजों मा भुल मावबोखो हयथ' बेखौ बियो सुद्रायनो बा दिनैहाय बबेबा गंगा दैयाव दुगैहैनाय बादि मोन्दों बिथाङा UPPLआव थांनानै खिन्थु बे दैया बिराद लेथेरासो बे लेथ्रा दैयाव दुगैनानै बे मालाबाबो सान्थि जाया साफाबो जाया दिनै बे दला जेरै थगायसुलाफोरनि दल बे थगायसुलानि बे लैथोनि दैयाव दुगैनानै बे गावखौ मालाबाबो साफा खालामनो हाया दा दिनै बिथांनि भबिसतआ दिनै अन्धकार जाबाय दिनै खोनानो मोन्दों माने खुनु समस्थियाव टिकेट होनाय जायगा गैयानो फेरेंगाबो दाख्लै रिएक्सन खालामगासिनो दं बे सिं खुनु मथे गावनि समस्थियाव गेलेहोआ दा दिनै बहाबा गेलेनो नागिरलाबायदोंनो मालाबा देबरगावआव गेलेगोन होनो मालाबा बावखुंग्रि क'क्राझाराव गेलेगोन मालाबा सालाकाथियाव गेलेगोन होननानै दिनै टिकेट नागिरलाबायना फाग्लासो जानांबाय आरो मा दा एसे मोजां कम्फर्टमोन एबाराव हयथ' निस्सय बे 14 नाम्बाराव BPFनिफ्राय टिकेट लाबा देरहानायनि मोनसे खाबुआ दंमोन बिहा नाथाय बिथाङा बेखौ खोमानानै लाबाय रायजो राजा बिनि सायाव खुनु आस्था गैला आरो बिदि थांलाय फैलाय खालामग्रा नेताफोरनि सायाव खुनु रायजोआ बिश्वासखौ लाया खाम्फा बरगयारिया मोनसे खोथा होनदोंमोन सार माने बर'नि राजनितिफोरखौ ज' खालामनो होननानैसो बिथाङा UPPLआव थांदों होननानै बुंदों ज'खौथ' बयबो जानो लुबैयो खिन्थु राजनितिक भाबै रावबो ज' जाया आन्दलननि गेजेरजोंसो ज' जायो आरो बड'फाया गोदो बेखौनो बुंलांदों इउनिटि थ्रु स्ट्रागोल जों जुजिनायजोंसो खौसे जालांगोन बै रायजो बिनाय समाव बड'फानि समाव बयबो ज' जाफैदों नङा होमबा राजनितिकआव मोनसेल' थाफैदों एबसुआनो दायथ' लाजोबदों 1991आव जोङो 10 जन MLA हरनो हादों नङा होमबा 2001 सनाव जों 10 जन MLA हरनो हादों बे गासिबो सोमावसारनाय धाराजों फैजोबनायसो बियो ओरैनो ज' जाया दा बे खुनु सोमावसारनायबो गैया बे खुनु डिमान्डबो गैला आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों दिनै फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ होननानै बड'लेण्ड दाबिखौनो दिनै रोनगोरा नार्जारि प्रमद बर' उर्खाव गोरा लरेन्स इस्लारि मोनहा दिनै गारबोखाबाय दा दिनै बे खुनु संग्रामनि बाथ्रायानो गैला आलादा रायजो बिनायनि बाथ्रायानो गैला दा दिनै बबे लामाजों खौसे खालामनो मोनसे रायजोआव 1000टा पलिटिकेल पार्टिबो थानो हायो BTCआव दा रिजनेल पार्टि हिसाबै BPF UPPL जादों नङा होमबा गाबोन मोनब्रै मोनबाबो दल ओंखारनो हानाय बेहा रावाबो होबथानो हानाय गोहो गैया पलिटिक्सआव मालाबाबो ज' जाया बे रोखा
फैगौ बिसायख'थिनि थाखाय रायजो राजाफोरखौ नोंथाङा मा बुंगोन? दा फैबाय थानाय बिसायख'थियाव रायजो राजाफ्रा जोंखौनो अनसायगोन जा फोथायनाय दं खारन दिनै UPPLआ रायजो राजाफोरनो जे कमिटमेन्ट होदोंमोन मोनसे मावनो हायाखै 1% मावनो हायाखै 1500 कोटि थाखा फैनांगौमोन सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय थाइसेबो हरनाय जायाखै होननानै दाख्लै डनार मिनिस्ट्रिया रोनगोरा नार्जारि रायजोसभानि MP बिथांनि प्रश्न आनस्टार्ड कुइसनाव एन्सार होबाय रिटेन बाहाबाय जे बिथांमोना जेबो डिमान्ड होनो हायाखै DPR होनो हायाखै ओंखायनो थाइसे थाखा रिलिज होनो हानाय जायाखै होनना बुंदों दाया सोरनि दा प्रमद बर'नि नङा होमबा गभर्नमेन्टनिफ्राय DPR थांनांगौमोन दिनै बिथांमोना इस्टिमेट खालामनानै बे फैसाखौ नैबाव बाहायनाय जागोन होननानै मोनसे कनसेप्ट पेपार हरनांगौमोन टेकनिकेल माखासे खामानि मावनानै होनांगौमोन बेखौ मावनो हायाखै बिनि फैलारा सोर प्रमद बर'नि सरकार बियो दा सोरखौ दुसिनो नागिरदों बोरै सुइजारलेण्डआ बोरै नोंथांमोनालाय दा बेनिखायनो रायजो राजा बुजिनो खुनु बाथ्रा गैला फैबाय थानाय बिसायख'थियाव BPF नोनो भट होजोबगोन जोङो 25थानि गाहायाव मोनखाया जोंथ' 30थाबो मोनहैनो हागौ दा BPFनि सरकार जागोना रोखा only 200 daysनि उनाव मानगोनां प्रमद बर' बिथांखौ CM महरै जों लोगो मोननाय नंलिया 200 daysनि उनावनो जेब्ला इलेक्सन जागोन अब्ला प्रमद बर' बिथांखौ जोङो चिफ महरै जों लोगो मोननाय नंला दा दिनै आं बुंनो सानो दे प्रमद बर' सार नोंथाङा जोंनि लिडारफोरखौ बा BPFनि लिडारफोरखौ साफा सानै लांबाय था नाथाय जों नोंथांनि UPPLनि दैदेनगिरि आरो फोरजाफोरखौ जोङो स' BPFआव सोबाय थागोन नङा होमबा जों सोबाय थागोन आरो नाय बिथांमोनहा UPPLनि दैदेनगिरि नोंथांनि फोरजाफोर बिथांमोना दिनै UPPLनिफ्राय BPFआव हाबफैदों बेनिखायनो जोङो दिनै लिडारखौ नांथ'वा जोङो दिनै UPPLनि दैदेनगिरि UPPLनि फोरजाफोर UPPLनि कर्मकर्ताफोरखौसो जोंनो नांगौ दिनै जोङो प्रमद बर' बिथांखौ जों खावलायदों जों लिडारफोरखौ साफा सानै लांबाय था नङा होमबा जों स' UPPLनि दैदेनगिरिफोरखौ जोङो BPFआव सोबाय थागोन दिनै साबेसे जइनिं जाफैखो हिसाबाव दिनै जोङो खोनानो हिसाब मथे जोंहा 46 जन जाबाय आरो गोबाङा दंबावोमोन 100नि खाथियाव बुंदोंमोन खिन्थु हयथ' थाखा फैसा होना लाखिबाय होननाय खोनादों जा 46 जों फैबाय जोंनिफ्राय सानै लांबाय बा सासे लांबाय दाखालि खिन्थु दिनै जोङो 50नि खाथियाव जों जइन होबाय आरो गाबोन समफोर जइन जागोन बेनिखायनो आं बुंदों साफा सानै BPFनि लिडारफोरखौ लांबाय था खिन्थु स' जोङो UPPLनि दैदेनगिरि फोरजाफोरखौ जोङो BPFआव जइन खालामबाय थागोन थेंक इउ फैबाय थानाय समाव गोबां BPFआव जइन जानो गोनां होननानै बहुद दङ बेखौ नोंथांमोना नुलांगोन खुगाजों बुंबा मा जानो नङा होमबा नों नुलांबायनो थागोन नों नै दाखालि साननैसो सिगां जोंनि गिदिर लिडारफोरा नै BPF थांनानै BPFआव हाबहैदों खिन्थु आरो बिथांमोननि मावग्राफ्रा BPFआव हाबफैदों जोंनो दा लिडार नांथ'वा नङा होमबा जोंनो रायजोखौसो नांगौ बिथांमोननि दैदेनगिरिफोरखौ जायफ्रा सुप्रिम लिडार जानानै गैथ'वा साधारन मेम्बार जानानै दं बिथांमोनखौसो जोङो दिनै लाग्रोगोन लिडारखौ उनाव जों बासिगोन थेंक इउ